Good morning लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि गोजोननायखौ फिन नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय आं दिनै मैखुन हादोंना माने बर'आव मैखुन होननानै बुङो होननानै बिमामोन बाबु बिफामोन आरो नायना लाबानो जाबाय बेखौ जोङो दा माने बेखौ मोस्रोम सुप होननानै बुङो माने मोस्रोम सुप होननानै बुङोबा माने अर्डार खालामो आरोना मोस्रोम सुप अनेक सिस्टेमाव माने बेखौ आइटेम बानायो आरो नोंथांमोना नायबानो जाबाय मैखुनखौ माबायदि हानांगौ दाइस हानांगौ माने नोङो ओरैनो हालाबायला जानाय नङा माने नोङो हालाबायोबा कमप्लेन फैगोन नालाय माने अनेक दाइस दं सिलाइस दं माने अनेक मडेल सिस्टेम हानांगौ आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय जायफ्रा नुदों नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो लोगोसे मोनसे रिक्वेस्ट खालामदो आंना लोगोफोर सोरबाफोर खामानिफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामदो आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन जायफ्रा खामानिफोर आंनिया दंब्ला बेंगालुराव एबा हायद्राबाद केरेला माने आंनि गासिबो फ्रेन्ड दंजोबो लोगोफोर हायद्राबादनावबो दं केरेलायावबो दं गवायावबो दं मुम्बाइआवबो दं आरो बेंगालुरावथ' बुंनो हाला आरो अनेक दं आरोना जायफोरनो खामानि नांगौ हटेलाव मावग्रा गोरों किसानाव मावनो रोंनाय एबा सार्भिसवाला बैयाव सासे गोजा नुहुरदोंना माने बियो सार्भिस आरो बियो माने टिसु पेपार थनदों माने गासिबो अलरेडि खालामनानै दोननांगौ आरोना माने खालामनानै दोनाबा उनाव कास्टमार फैयोबा जारला जायो आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि खामानिफोर आनदायदोंब्ला आंनाव कन्टेक्ट खालाम आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन आंनि फन नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ माने गोदाव सोराव जानो नाङा ना परदेसियाव फैयोब्ला मानसिफ्रा गोदाव सोराव जायो खामानि मोनगोन मोना माने न'निफ्राय फैयोबा ओरैनो फैनो नाङा कन्टेक्ट खालामग्रो बिनि उनावसो कन्टेक्ट खालामनायनि उनावसो खामानियाव हाबा आरो जइन खालामना गोदाव सोराव फैयोबा नोंखौ सोर मावैनि मानसि बेफोरबायदि जागोन आरो नोंजों लोगो कन्टेक्ट खालामनाय गैयाबा नों बिदेशियाव ओंखारनायखौ लाबोयो आरो लोगोफोर दै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों आरो लोगोफोर नोंथांमोना लांबाय था आंनि मोस्रोम सुप एबा मैखुन हानायखौ आङो हागासिनो दङ लोगोफोर खामानिया बिदिनोसै माने हटेलाव थायोबा माने अनेक खामानि मावनांगौ जायो आरोना लोगोफोर नों मोनसेयावल' खामानि मावनो हाया अनेक खामानि मावनांगौ बाबु बिमामोन नायदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो सोरबाफोर आन्दायना दङबा आंनाव कन्टेक्ट खालाम आं डिसक्रिपसनाव नाम्बार होनानै होगोन जेन' माने कन्टेक्ट खालामोबा आं नोंसोरनो खामानिखौ जेन' आं जइन खालामना होनो हानाय बायदिना जों बर' हारिजों खौसेथि मावना जायाबा सोरजों जाबावनो होननानै बिमामोन सोरबा सोरबा बुंदों आरोना खामानि मोनाखै मायाखै जोंनि लोगोफ्राबो थांसिगोन आरो 12-13 थारिखआव डिसेम्बराव माने मेरि ख्रिस्टमास जाहैनो थाखाय माने जोंथ' थांथ'वा आरोना जोंहा सम दङ माने लोगोफ्रा थाङोबा गोसोफ्रा दुखु मोनो माने ग्रें ग्रें डिउटि मावलायनाय थालायनाय गोसोफ्रा सान्थि मोनोमोन आरोना दा लोगोफ्रा थाङोबा एसे दुखु फैयो आरो होननानै बिमामोन नङा होमबा आंनि मैखुन हानायखौ माबायदि नुदों होननानै बिमामोन नायदो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम लोगोफोर होननानै बिमामोन माबायदि मोनदों लोगोफोर नायदो सिखा मोननाय आरोना नै बेजोंबो हाजायो बेजोंबो हाजायो बेजोंबो हाजायो बेखौ लानांगौ नै लानांगौ मैखुन हानायनि फरमुलाया नै ओरैलै नानि बिमामोन नायद' बेखौ मोस्रोम सुप होननानै बुङो मोस्रोम सुप बिदि हानांगौनो आइ लाभ इउ होननानै बिमा नायद' ओरैहाय मेसेज खालामदो कमेन्ट खालामदो
माला आंखौ मोननाय नङा होननानै बिमामोन सिख्लाफ्रा आरो प्रप'जल खालामनो नागिरो खोनाबायना आं बुजिदों नै बेखौ मैखुन होनो दा बर'आ बेखौ मोस्रोम सु समायना नुदोंना बाय बाय बायखौ नायदो थेंक इउ भेरि माच लोगोफोर मेरा फ्रेन्ड लोग आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय लाभ इउ